लोगोफोरनि बे जाहैबाय माइसुंनि पाउडार नाइसिल बियोहायो बिराद मोजां माइसुङाबो बरियाके रानखायो मोजां मोनो बाराबो गोलोमा मोनसे फ्रि मोननाय आरोना मोनसे ओमफ्राय बायनाय गिदिरसिन आरो ओमफ्राय बे मोनसे फ्रि मोननाय नाइसिल लोगोफोर नोंथांमोनखौ आं क्रिस्मा नार्जारि इउटुब चेनेल फिन खेबसे बरायबाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर नै जोङो दायो ससे फैदों आरोना न' खाथिनि बारियावनो जि मोजां बार नांखादो नै जि बरिया बारा नै बिलाइफोरा जि बरिया जाखादो ओमफ्राय जोङो नै दुब्लि फोथार खाथियावहायो फैदों आरोना बार नांसोनायखाय आजादों आरो ओमफ्राय आजानि बिबौआहायो हालेवदोंमोन नालाय बेखौनो हाल हंगारदोंना हंगाराखै होननानै 12:30 जानायखाय नायहरदोंमोन ओमफ्राय दायो हंगारबाय आरोना बै फोथारावनो हालेवबाय थादोंमोन बारा गोजान नङा ओमफ्राय बैथिंजाय माइ गायगासिनो सानैसो नैथिंजाय ओमफ्राय जि बरिया बार नांदों ओमफ्राय आजानि खर'आ ओमफ्राय गुफुर जाजोब्बाय माइसुं बेरसोदोंमोन नालाय बेनिखायनो खानायाबो माइसुं बेरसोनायखाय खारायाव खर'आवहाय मा होनो पाउडार होना होजोबदों माइसुंनि पाउडार सेस माइसुंनि पाउडारजों खानायानो गोमोन जाजोब्बाय आजानिया सान्दुङाबो बिराद गोसाखा दुब्लि खाथियावहाय दुब्लिनि माइ गायनायखौ नुहुरजोबदों बारा बरिया जाखादो सान्दुं गोसाबाबो माइ गायनो हागोन बिदियावहाय बार नांबाथाय माइ गायनो हायो एसे जोंबो गायदोंमोन दब्लायसे गायना फैदों न'निनो गोजा आइजों आंजों दे बाबा जिरायदो इयाव दे आजानि जिरायग्राया नै आजानि गेलेग्राया बेखौ गारि सालायबाय थायो आजाया बेनोमोन पाउडारा हायो ओमफ्राय बे पाउडारावहायो नाइसिल आरोना नुजोबदो नै मोनसे फ्रि मोननाय आरोना मोनसे ओमफ्राय बायनाय गिदिरसिन आरो ओमफ्राय बे मोनसे फ्रि मोननाय नाइसिल ओमफ्राय नै बिनो फुना जोबदों माइसुं बेरजोबदों टकटकलायाव हांसो नुहुरदों आरो इया हांसोखौ नायहरजोबदों बिराद गोलोमखायो गोलोमजोब्बाय बार फैबाबो गोलोमदों ओमफ्राय सासेया थ' नालाय बाथोन देगासिनो बाथोन देनो रोङा फिसालाखौ लानो बाबाय बियो दाख्लैनिफ्रायनो लानांगासिनो आरोना माइ गायनो थांदोंमोन नालाय माइ गायनो थांनायावहाय बेनो गालांबाय थादों न'आवनो गायनायखाय सानैजों आइजों आंजों गायनायखाय एसे हाबाय बायगोन खोमा होननानै थांदों आरोना हाबाय बायगोनदां होननानै एसे एनै सासे बारायनायावनो बारायनाय ना माइ गायनायफोरावबो गासैयावबो बेनिखायनो बिफानो होलांदोंमोन आजाखौहायो ओमफ्राय दा बाबाय बियो दायो नै आजायाहाय ओमफ्राय सियाराव गसंनानै गेलेगासिनो आरोना नै बे सियाराव गसंनो मोनबानो बेना मोजां मोनो आरोना सियाराव गसंनानै दोनबाय थानांगौ ओमफ्राय मायाबा खोलैहरनासो लालायबाय लेथ्रा बारियाव गारिखौनो गावनि गारिखौनो जेद दामिन नोंखौ आं लायनि र' खननियां बेखौनो गारि सालायबाय थायो नांला गार' नाङा बेबि बा थोनजेद माथिं नाहरखै नै जानि अमा मासे ओमफ्राय बैथिं मासे दङ नै अमाया मासे दंबावो गासै माथाम दङ आरोना अमाया दंसाबो माथाम बिफाखौ जि नाहरगासिनो आरोना इयो सोना थोनजेद बाबा
बुम खर' गुफुरनो उन्दैलै गोलैबाय होनदोंमोन अरनो बिदि खालामथारदां हुगार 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 नै सायहायाव आराम जिरायदों बार फैसोदोंना जि बरियानो बार बारदों खानाया मोनजोब्बायलै आजानिया नै उन्दुनो रोसो रोसो नांसोदों बेखौ मोननैखौथ' गानदों मैया माथो होआखै आं खर'आव फुनदोंमोन नालाय खानायावहाय फुननायखाय ओमफ्राय गावनो नांगौ आरो आखायाव लानायखौ सेनायखाय जि गाबबाय आरो गाबहाबलायबाय फुनना होनायावहाय मोजांबो एसे स्र'बो जादोंबो बांद्रायबो गोलोमा पाउडार